खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ सासे बर' बिमाया साबायखर बावदों जे बेनि थाखायनो जे प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा गोबां लाइमोनफोरनि थाखाय आरो फरायसाफोरनि थाखाय जोबोदनो मोजां खामानि मावनायखौ बिथाङा साबायखर बावदों जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'आ बड'फा मिशन सुपार 50 नि गेजेरजों बे समाव गोबां लाइमोनफोरखौनो गोबां फरायसाफोरखौनो बे समाव यूपीएससी एपीएससी आरो इंजीनियरिंग डक्टर गोबां आयदायाव बे समाव कोचिं लाहोनायखौ लानानै बिथां बर' बिमाया जोबोदनो साबायखर बावदों आरो आंहाथ' भाग्यआनो मोजां नंखाया बिमा बिफा गैयैनि फरायनो मोनैखा आङो ओमफ्राय आं बे सुपार 50 खौ होनायखौनो बिराद धन्यबाद शिबखौ बिराद मोजां मोनो माने बिदि खालायनाया माने बिराद साबायखर बिथाङा 1955 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइनि गेजेराव हादरनि उदांस्रि सान आरो गुबुन हादरनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव बर' हारिखौ रिप्रेजेन्टेटिभ खालामनाय बा बर' हारिखौ दैदेननाय बिथां नायस्रि ब्रह्म बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव साबायखर बावदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोरमायदों दि बे समाव जाखिनि बेवहाय 1955 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइनि गेजेराव भारत उदांस्रि सानाव सुबुंखान्थि सानाव मोसाहैनायफोरखौ मैया साबायखर बावदोंमोन थामहिनबा मान बिलाइजों लोगोसेनो बे समाव अनसुंथाइ होनाय हाबाफारियाव बाहागो लाना बिथाङा बुंथिदों जे बे हाबाफारिखौ जोबोदनो साबायखर बावदों नाथाय बेनि अनगायैबो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'नि सुपार 50 थामहिनबा UN ब्रह्म सुपार 50 नि गेजेरजों जे फरायसाफोरखौ जे फोरोंथाइ होनाय बे फोरोंथाइ होनायखौ बिथां बर' महरगिरि थामहिनबा बर' बिमाया बे समाव बिटिआरनि खुंगिरिनि प्रमद बर'नि जे बेफोरबायदि मोजां हाबाफारि मावनायखौ बिथाङा जोबोदनो साबायखर बावदों आरो बे बिथांनि जे बिथांखि लानाय बे बिथांखि लानाया लाइमोनफोरनि थाखाय जोबोदनो थुलुंगा होननानै बाथ्रा बुंथिदों बर' बिमाया बे सरखारखौथ' माने आङो बे सरखारखौ बुंनाया आबौफोर गाज्रि मोननांगौबा मोजां मोननांगौबा मा बेथ' जि सरखार बिनि सरखाराथ' फिसा दायथ'पुर्नयै सालायगासिनो दं आरो बिराद मोजाङै खालायगासिनो दं आं जोंनि मोसानाय बा मोसानायनि गासिबोनि थाखाय अनदों बा मान बावदों सनमान बावदों बा सनमान होदों बिनिख्रुइ देरसिन साबसिन आं मोनसे होनबावनो लुगैदों दानि बेनि बे सरखारा दि गथ' गथायफोरखौ अननानै सेंग्राफ्रा उन्दैफ्रा फरायनाय बा इखान थिखान खामानियाव बिसोर सेंग्राफोर नोंसोर आगयबासो जौगानो हायो नोंसोर आगयबासो दावखोनो हायो नोंसोरसो बिफां गाखोनो हायो बिनि गेजेरावदि सुपार 50 खौ आं बिराद मोजां मोनो सुपार 50 खौ होनायाव जोंनि गथ'फ्रा बिराद माने सिगांगासिनो दं बिराद माने जेनेबा यूपीएससी फरिखा एसएस फरिखा आरो आईएएस फरिखा नानानथा होनायफ्राव बेजोंसो एसे दा दावखोगासिनो दं आं बेखौ लानानै आङो बुरि लेखा रोंथ्राबाबो मानोबा फरायनायनि थाखाय बिराद मोजां मोनो ओमफ्राय जोंनि दिनाव गोदो हिनजावफ्रा बांसिन एथ' माबा गैया आरो आंहाथ' भाग्यआनो मोजां नंखाया बिमा बिफा गैयैनि फरायनो मोनैखा आङो ओमफ्राय आं बे सुपार 50 खौ होनायखौनो बिराद धन्यबाद शिबखौ बिराद मोजां मोनो माने बिदि खालायनाया माने बिराद साबायखर आरो बिदि खालायदों बिनिख्रुइ आरो आं बे मोसानाय मान बावनाय मानाय जोंनि थाखायल' मान मोननायखौथ' आं बिदि खुसि जानानै एथ' देरगानो नाङा आंहा बेखौ देरगायो आरो सुपार 50 खौ आं बिराद देरगायो गथ' गथाया जाहाथे रामै जै बिदिनो जौगाबाय थाथों हारिया बिदिनो साबसिननिफ्राय साबसिन जालांथों आरो नोंसोरबो बिदिनो मोजांनिफ्राय मोजां मावलांनो हाथों आरो नोंसिनि साननाय हनाया बिदिनो बांसिन बारायबाय थाथों।